खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव मेट्रिक आनजादा मैयानिफ्राय जागायजेनबाय मेट्रिक आनजादाव बेले बेजे जाया बेयो जानो हाया थिग बेबायदिनो मैयानि जागायजेननाय सानावबो दुंहाव थासारि आनजाद मिरुआव सोंनाय बिलाइया खावसे घन्टा उन सफैनायखौ लानानै दुंहाव थासारि कामरुप जिल्लानि सिङाव थानाय गासबारि हाई स्कुलनि हेडमास्टार अदेबानि गाहाय फोरोंगिरि अशोक चौधुरी बिथांखौ गासबारि एसएसएलसी आनजाद मिरुनि अफिसार इनचार्ज थिसननाय जादोंमोन नाथाय बिथाङा आनजाद मिरुआव सोंनाय बिलाइखौ लानानै खावसे घन्टा उनावसो सौफैदों फुंनि 9:29 आनजाद मिरुआव सौफैदों बिथाङा आनजाद मिरुआव सम मथे सोंनाय बिलाइ लाबोनो हायैखौ लानानै दुंहाव थासारि फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि नखरनिफ्रा गोख्रोङै खुद्रिदों उनाव आनजादाव 35 मिनिट बांसिन समय होनानै आनजादखौ फोजोबनाय जादों जाथायनि उनाव अफिसार इनचार्ज अशोक चौधुरी बिथांखौबो सासपेन्ड खालामनाय जादों आरो बिथांनि सायाव नायबिजिरनाय जागोन होननानै फोरमायथिदों ओजोंहाय गुबुन मोनसे आनजाद मिरुआव गुबुननि मुङाव आनजाद होनानै हमजादों सासे सुबुङा दले बिमुंनि बिजाथिनि मुङै गुबुना होदोंमोन आनजादखौ प्रशासन आरो अफिसार इनचार्जनि गोहैलोनि थाखायनो बेबायदि जाथाया जानो मोन्दों होननानै गोख्रोङै खुद्रिदों आरो बेनि सायाव जाहाथे राहा लायो बेनि थाखायबो दाबि दैखांदों साम माजुलिनि ज्येष्ठ माध्यमिक एसएसएलसी आनजाद मिरुआव जादों बे जाथाया गासै बर' माहारिनि थाखाय गोजोनथाव रादाब गुबैयै बाथौ धोरोमनि सिबियारिफोरनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथाव रादाब धोरोमनि कलमाव बाथौ धोरोमखौबो सोफादेरनो गनायथि होबाय बिटिआर सरकारा इसिया मिटिंआव बेखौ गनायथि होबाय धोरोमनि कलम जेरै हिन्दु ख्रिस्टान बेफोरजों लोगोसे बाथौखौबो होफानो थाखाय बिटिआर सरकारा गनायथि होबाय सोलोंथाइनि एडमिशननिफ्राय लानानै गासै फोरमान बिलाइफोर आरो गुबुन गुबुन अफिसियेल फोरमान बिलाइ जेरै हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारनि सिङाव जोनोमनि सार्टिफिकेट आरो थैनायनि सार्टिफिकेटफोरावबो धोरोमनि कलमाव बाथौ धोरोमखौ सोफादेरनो थाखाय गनायथि होबाय कनसार्न डिपार्टमेन्टआ जाहाथे बाथौ धोरोमखौ बे सेन्सासावनो थिसनो बेनि थाखाय आरजिआइनिसिम लिरहरनो आरो बेनि अनगायैबो बिटिसि आरो आसाम सरकारनि गासै डिपार्टमेन्टनिसिम लिरहरनो थाखायबो बिथोनखौ होबाय महाकुम्भ मेलायाव थांबाय थानाय समावनो जाब्रबथाय जानायजों 10 सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों आरो 19 जोखोम जादों उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव जानाय महाकुम्भ मेलायाव सानफ्रामबो लाख लाख सुबुंनि बाना बा लाख लाख सिबियारिफ्रा बेयाव थाङो थिग बेबायदिनो महाकुम्भ मेलायाव थांबाय थानाय समावनो जाब्रबथाय जानानै 10 सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों गंसे बोलेरो आरो गंसे बासनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायावनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों प्रयागराजनि मिर्जापुर हाइवेआव थानाय मेजा ओनसोलावनो जादों बे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाया छत्तीसगढ़नि करबा जिल्लानिफ्राय सिबियारिफ्रा बोलेरो गारिजों थांदोंमोन बे समावनो बे जाथाया जानो मोन्दों बेनि अनगायैबो थांनाय से सप्ता सिगांबो अन्ध्र प्रदेशनि सिबियारिफ्रा महाकुम्भनिफ्राय फैफिनबाय थानाय समावनो गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन सिबियारिफोर गाखोनाय मिनि बास आरो ट्राकनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव 7 सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादोंमोन मध्य प्रदेशनि जबलपुर जिल्लायावनो जादोंमोन बे दुखुनांथाव जाथाया बेबायदिनो महाकुम्भ मेलायाव थांनाय बा महाकुम्भ मेलानिफ्राय फैफिननाय समाव गोबां सिबियारिफ्रा जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादों बेनि अनगायैबो गोथार संगम दैयाव दुगैनाय समावबो गोबां सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों थिग बेबायदिनो थांनाय 29 जानुवारियावबो 40 सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो 60 गोबां सिबियारिफ्रा जोखोम जानो गोनां जादोंमोन मौनि अमाबैसानि समाव दैयाव दुगैनायावनो गोबां होंगो दोंगो जानायनि जाहोनाव 40 सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो 60 गोबाङा जोखोम जानो गोनां जादोंमोन मख'नो गोनांदि थांनाय 13 जानुवारिनिफ्रायनो महाकुम्भ मेला जागायजेनदोंमोन आरो 26 फेब्रुवारियाव जोबगोन बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों गंजि कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय होननानै प्रमद बर'नि सरकारा बुंबोदों बेखौ लानानै बिपिएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारिया डाइरेक्टर अफ हायर एडुकेशन आसामाव आरटिआइ होदोंमोन जेराव आसाम सरकारनिफ्राय बेखौनो फिननाय हरदों 2013 मायथाइयाव गं 11 कलेजखौ सरकारि खालामनाय जादों आरो 2018 मायथाइयाव गं 3 कलेजखौ सरकारि खालामनाय जादों अदेबानि गासै गं 14 कलेजखौ सरकारि खालामनाय जादों बेजोंनो मिथिनो मोनो प्रमद बर'नि सरकाराव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गंसेबो कलेजआ सरकारि जायाखै होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया जायनाखि 2013 आव गं 11 आरो 2018 आव गं 3 कलेजआ सरकारि जादों
बेफोर गासैबो हाग्रामा महिलारिनि समाव जादों होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारिया। नाथाय प्रमद बर'आ गंजि कलेजा सोरखारि जाबाय होननानै गले गले बुंबोदों। नाथाय आसाम सोरखारनिफ्राय आरटिआइनि फिननाय मोननायनिफ्राय बेखौनो बुजिनो हायो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गंसेबो कलेजा सोरखारि जायाखै होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। बेनि अनगायैबो गंजि कलेजनिया क्राइटेरिया गैयैनि थाखाय जेबो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल गैया होननानै बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय फोरमायथिदों होननानैबो बुंथियो बिथाङा। 15 फेब्रुवारि अदेबानि मैया 5-8 दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथि सानखौ गाजा गोमजायै फालिदों। क'क्राझारनि इउएन एकाडेमि केम्पासावबो 5-8 दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथि सानखौ फालिदों, जेराव फुंनि समाव फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो मान बावनाय जादों आरो बेनि उनाव सावरायनाय हाबाफारि लादों। बेयाव हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा बुंथिदों दि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायनि थाखायनो बर' हारिनि थामोन्थानि थाखाय बड'लेण्ड आन्दलन खालामनायनि गेजेरजों बा बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों बुहुमनि गासैबो बर'फोरखौ फोजाखांदों आरो सुबुंखान्थि आन्दलन खालामदों, जायनि थाखाय दिनैनि सानाव बर' हारिया गावनि राव, हारिमु, सोलोंथाइ, संबिधानिक आरो राजखान्थि मोन्थाय बेफोरजों थांनानै थानो हादों होननानैबो बुंथियो दिपेन बर' बिथाङा। जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ लानानै UPPL दोला मैखोमै साखाफारा जादों। थिग बेबादिनो EM डक्टर नीलत सोरगियारि बिथांनो UPPLनि इउथ सेलनि प्रेसिडेन्टनि बिबानखौ होनाय जाबाय। इरगदाव ब्रह्मनो वार्किं प्रेसिडेन्टनि बिबानखौ होनाय जाबाय। MCLA मन्टु बर' बिथांनो भाइस प्रेसिडेन्टनि बिबान होनाय जाबाय। डक्टर सांग्रां ब्रह्मनो जेनेरेल सेक्रेटारिनि बिबानखौ होनाय जाबाय आरो मिस्टार फ्रान्सिस टप बिथांनो जेनेरेल सेक्रेटारिनि बिबानखौ होनाय जाबाय। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'नि बियाब 28 नं गयबारि बिटिसि बियाबाव प्रमद बर'जों जुजिनो थाखाय BPF दोलोनिफ्राय टिकेट मोननो हास्थायनानै जगेन बसुमतारिया आर'ज बिलाइ गथायबाय। जगेन बसुमतारिजों लोगोसे दासिम गासै 7 दैदेनगिरिफ्रा गयबारि बियाबनि थाखाय आर'जलाइखौ गथायबाय। जगेन बसुमतारिनि अनगायैबो जितेन मुसाहारि, रिंसाद बर' आरो इमानुल मुसाहारि गासै 7 बिथांमोनहा आर'जलाइखौ गथायबाय। BPF दोलोआ मोजां फिथाइ खालामनो हागोन होननानै बुंथियो जगेन बसुमतारि बिथाङा। मानोना थांनाय MP बिसायख'थियाव BPF दोलोआ 26,000 भट मोननो हादोंमोन, जेरावनाखि BJP, UPPL आरो AGP जयैनो 30,000 भट मोननो हादोंमोन होननानैबो बुंथियो। बे समाव गयबारियाव 82,000 भट दं आरो BPF दोलोआ 35,000 भट मोननो हागोन होननानैबो दाबि खालामो जगेन बसुमतारि बिथाङा। मानोना प्रमद बर'आ खामानि मावनो हायाखै। सिगांनि समाव एकर्डनि बारहावाजों देरहालांदोंमोन, जेरावनाखि UPPLआ मोन 2 देरहादोंमोन, अब्लाबो BPF दोलोआ मोन 17 बियाबाव देरहासार जानो हादोंमोन होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो रायजो राजाफोरनो गोबां खोथा होदोंमोन। 1 भट 1 जब, सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां आरो गोबां रादायफोर होदोंमोन आरो BTR रेकर्डखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबदोंमोन, नाथाय मोनसेखौबो मावनो हायाखै। बेनिखायनो दा बे एखे मोन्थोरखौ लानानै रायजो राजाफोरनि खाथियाव थाङोबा होसोजागोनसो होननानैबो बुंथियो। दा दैदेनगिरिफ्रा बिथांमोनजों दं जानो हागौ, नाथाय भटारफोरा बिथांमोननि खामानि मावनायजों आंगायबाय होननानैबो बुंथियो जगेन बसुमतारिया। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारि। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR, RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारिनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 3 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।